नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों नैबे मोनसे जोंनि मादारबारि बराकात सुबानि लांगोनायाव दङ जोंहा कालचार न' बेयाव जोङो मागोनि 1 तारिखआव मोनसे गोथैसो बावनाय हाबाफारि लायो बे गोथैसो बावनाय हाबाफारिखौ मानो लायो जोंनि गामिनि नेहाथारि बिथां समर सरगियारिनिफ्राय फंनैसो मिथिना लानोसै समर सरगियारि बिथांनिसिम बरायनाय थाबाय नोंथांनिसिम आङो सोंनो लुगैदों नैबे मागोनि 1 खालाराव नैबे जे गोथैसो बावनाय हाबाफारि नोंथांमोनखौ लादों होनना खोनादों बेयो बेसेबां बोसोर जाखो आरो मानो थाखाय बेबायदि खालामदों बेखौ आं फंनैसो नोंथांनिफ्राय मिथिनो लुगैबाय। गिबियावनो आं नोंथांनि चेनेलखौ नैबे मागोनि 1 तारिखआव बरायग्रोना लाबाय। दा नोंथांनि सोंनायनि फिननायखौ आं एसेबां मोजां होनो रोङामोनब्लाबो आं जिखिनिखौ हागौ बेखौ होनोसै आं। दिनै जोङो मादाबारि जायगायावहाय संसार जाबोनाया ओरैनो बाथौ सिबिनायनिफ्राय 50 बोसोरनि सायाव थांबाय। थाङोब्ला दिनै गिबिसिन मानसिफोरा जिहेतु जंगाल सिफायदोंमोन नैबे मादारबारियावहाय सिफायना रायजो जादोंमोन। जायोबा बिथांमोनखौ जोङो जाहाथे गोसोखांनानै बिथांमोननि बिथोन बायदिनो जों नैबे गोथैसोखौ गोदो न' बावोमोन। बावोब्ला जोङो मोनसे गोसोखांनानै बयबो खौसेयैनो बिथांमोनखौ जों गोसोखाङोब्ला मा जागोन होननानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो। मानोना जों बिथांमोनखौ बावगारलांनाय बायदि जालांदोंमोन। सोर गिबिसिन सोर गायसनदोंमोन नै मादारबारियाव सोर रायजो जाफैजेनदोंमोन बेफोरखौ जोङो माखासे जोङो रायलायनायनि गेजेरजों मोनथिनानै मोन्दों। जिहेतु जोङो गिबियावनो जोङो प्रमद सरगियारि बिथाङा मादारबारियाव गिबिसिन रायजो जाफैदोंमोन। बिनि उनाव बिथांमोना फैफादोंमोन आरो बिथाङानो माखासे जोंनो संसार जानायाव मा खामानि मावलांनांगौ हाबाफारि लानांगौ बेफोर हाबाफारिखौ बिथाङा माखासे फोरोंना गालांदो। बेनिखायनो जोङो जाहाथे गोदोनि जिखिनि संसार जालांनाय मानसिफोरखौ जोङो गोसोखांनानै मोनसे गोथैसो बावनाय हाबाफारिखौ लादो आरो बयबो रायजो राजाया बेखौ गोजोननाय मोनदो। मानो होनबा जोंनि थैलांनाय मानसिफोरखौ जों साफा बावलांजोबदोंमोन। दिनै जोङो गोसोखांफिननो हादो आरो बेसेबां जोन जाखो जोंनि गामियाव मुंख्लं जानाया बेखौ जोङो रायजो जानायनिफ्राय बेसेबां जोन मुंख्लं जाखो दा बे मुंख्लं जानाया जोंनियाव रोखा जानानै थाबाय आरो जोङो मोनथिबाय जोङो हिसाब खालामना मोनबाय इसेबांखिनि मानसि जोंनियाव मुंख्लं जालांबाय। दा गुबुन जायगायावबो बिदिनो जाहाथे मानसिया मुंख्लं जायोबा थैखांनायनि उनाव बावगारलाङो बावगारनायखौ जोङो दिनै गोसोखांफिननानै जोङो लिरथुमनानै नागिरथिंनानै जों बेखिनि मानसिफोरनि मुंखौ जोङो मोननो हादों आरो बेखिनिया जोंनिया रियेल जिहेतु मुंख्लं जालांबाय बेखिनि जिखिनि मानसिया जों रुंसारि जादों बेखिनिया रियेल आरो रायजो जानायनिफ्राय बेखिनिया रियेल आरो मानसिफ्रा मुंख्लं जानाया 100नि बारबाय जाहैदों आरो 100नि बारबाय। बेखिनिखौनो जोङो बयबो रायलायनानै जों जाहाथे गोजोननाय लानो हायो आरो मोनथिलायनो हायो। माबा उन जोलै गथ'फोरा जाहाथे बिथांमोनखौ मिन्थिया बिथांनि बिबौआ सोरमोन बिथांनि बिफाया सोर आरो बैनि बिफानि बिफाया सोर बेखौ मोनथिनो थाखायनो जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेखिनियानो नोंथांमोनाबो बिथांनि जिखिनि बेखेवनानै होबाय फंनैसो बिबुंथि गोथैसो बावनायनि निस्सय खोनाबाय जानांगौ। दा जोंनि नैबे मादारबारि बराकात सुबाया 1 खालाराव जितु गोथैसो बावनाय हाबाफारि रायजोआव मुंख्लं जालांनाय लुस्रां जालांनाय हिन्जावफोरनिफ्राय लानानै हौवाफोरनिफ्राय लानानै गथ'फोरनिफ्राय लानानै बेखौ रायजो जादारनायनिफ्राय जुरिनानै बिथांमोना मुंखौ फारियै लिरनानै दोनजोबदों आरो लिरनानै बिथांमोनखौनो गोथैसो बावनाय नैबे 1 खालाराव गासैखौबो लाफानानै आरो आगोल थैलांनायफोरखौथ' मुं हिसाब गैला बेखौबो बिथांमोनाबो लाफानानै बिबार बिलाइ न'खरफ्रोमनि मानसिफोरा फैनानै नैबेयाव बावफैनाय जायो 1 खालाराव बेखौ बिथाङा फोरमायबाय। दा मुंफोरखौथ' आङो खोन्थिजागोन। खायफानि फट' दङ साफायजानो हानाय सोरनिबा फट' गैया मुंफोरा फारियै ओरै जाहैदों। नोंसाबो दङ नामा इयाव गोथै गोथां थैनाय मानसि न'खरनिफ्राय दङ आइ दोङो आइ दङ
फिसावजालि दङ न'खरफ्रोमाबो दंजोबो नामा दोङो आफा दोङो बिखुमजो दोङो आइ बिखुमजोमो गासैबो थैनाय दोंजोबो न'खरनि जानानै बिबार बावनो फैदो आरो न' भाइ बुन्दु गथाय थैनाय दोङो नोंस्राबो दंजोबो गथायबो दंजोबो आइ दोङो आफा दोङो बोराय दोङो बोराया थैलांनायखायथ' बावनो फैदो जों बावनांगो गोथैसिनि मुङाव बिसोराबो सोरगोआव मोजाङै जायगा संसार जायो नोंसाबो दङ नामा दोङो जोंहाबो बे रिजार्भआवनो रायजो जानानै दिनै बेयावनो मुंख्लं जालांबाय जोंहा आइ आरो आफामोना बेनि थाखायनो दिनै बै मागो दमासियाव बिसोरनो बावनाय जादों जायखिजाया फिथाइ सामथायानो जा बिसोरखौ जों बावनानै दिनै बोसोरथामानो जाबाय बे बावनाया आरो देग्लायबो बे बोसोरावनो बावबाय बेनि थाखायनो आङो गोसोखौबो गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे दुखुबो मोनफादों बिसोरनि जिउमाखौ गोसोखांनानै बेबायदिनो जेसेबां जोंनियाव फैनो हादों हाफ्रोमाबो बा न'खरफ्रोमाबो बेयाव रुंसारि जालांनाय मुंख्लं जालांनाय सोद्रोमाबो गोजा बेखायनो बेफोरो बिथांमोना बिबार बिलाइ बावनो फैदों धुप सुप सावनानै दिनैनि बे मागो दाननि सेथि खालार गोथार सानाव बिथांमोना नैबे रायजोनि जिथु गामि आफादा प्रग्राम खालामदों बे प्रग्रामावनो बिथांमोनाबो दिनै बिबार बिलाइ बावनो फैदों बिथां रुंसारि जालांनाय बिथांमोननिसिम आरो गाबैनो सिगां बिथांमोनखौ जाहाथे गोसोखांनानै दान्दिसे सम बयबो सिरि थानानै जों आर'ज गाबगोन जाहाथे बिथांमोना सोरगोआव दङब्लाबो ना पातालाव दङ ना गेजेराव दङ बेनिफ्रायनो जाहाथे गोजोननाय मोनथों बेनिखायनो आं बयखौबो गुरै खावलायगोन जाहाथे बयबो गावनि गोसोखौ बिथांमोननि सेराव एसे गोरबोजों सिरि थाहाबनानै जाहाथे गोसोखांहरो बेनिखायनो बयखौबो आं खावलायबाय 1 मिनिट बयबो गोसोखांनो होनानै दा जागायनोसै जों बिदिब्ला जागायबाय जोब्बाय आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लानांसिगोन आर'ज गाबनो थाखाय आं खावलायबाय गाबगासिनो आर'जआ
फारिलेखायै आर'ज गाबनाय हाबाफारियाबो जोब्बाय दा बेयाव आं नैबे जिहेतु रुंसारि जालांनाय बिथांमोननि मुंखौ फारसेनिफ्राय रायखांनो होनो थाखाय आं बिथां गजेन स्वर्गियारिखौ दिनै 1 नम्बर हाथुपा बाथौ आफादनि रायजो राजा नोंथां आरो लोगोसे साफ्रोमबो न'खरा दिनै दा दिनैनि गोथैसो बावनायनि सुंद' भिडिअ'आ बेखिनियानो निस्सय रायजोफोरा मिथिबाय जानांगौ जुदि जोंनि बे मोनसे हाबाफारिखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै सापर्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम जाहाथे बेबायदि भिडिअ'आ नायनानै सोरबा सोलोङो गेदेर उदैखौ मान होनाय बा थैनाय थांनाय बिथांमोनखौ मान होनाय मोनसे जोंनि प्रग्राम बेखौनो लाखिनानै नैबे प्रग्रामखौ खालामनाय जादों जेन गेदेर उदै मान होलायनाय गोथै गोथांखौबाबो जों मान होलायनाय मोनसे हाबाफारि भिडिअ'आ एसेनोसै गोजोन्थों।